जागोन नामा मालाया बाथरुमाव एल'सि भाइराल जादों नै हासुबानो आंबो हासुफानाय बे नामा रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का नेबाय था मेगनफोरखौ इसे मेगनफोरा पावार खम गाज्रि दङबा डक्टरफोरनियाव नायनानै लाखा ससमाफोरखौ गाननानै लाखा नै ओरै फुवार फुवार जुम खामि खामि नायनो मोनगोन आंबो बाथरुमावफोराव बेफोरबायदि भाइराल होगोन नेबाय था दे लोगोफोर आंनि भाइरालखौ नेगासिनोबालाय सोरबाया भाइराल जाबाय आरो आंनिबो भाइराल मोनगोन होननानै ना भाइराल जाबाय दा आंहासो दाय जाबाय मालाया भाइराल जाबानो खि आंबो भाइराल जागोन नामा मालाया बाथरुमाव एल'सि भाइराल जादों मालाय थैबानो आंबो थैफानाय मालाया बुरु खिबानो आंबो बुरु खिफानाय मालाया हासुबानो आंबो हासुफानाय बे नामा तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं मानसिनि जिउआ जाम्बा जाम्बिफोर गोनोसो नेबाय थादों नै लोगोफोर नोंथांमोना भाइराल भिडिअ नुनो मोनबाय थासिगोन लोगोफोर मेगन बिसिनानै नेबाय थानो होदो लोगोफोर बै सिख्लाया लोगोफोर नोंथांमोना भाइराल नुनाय जोमनो थाङि बायदि भाइराल नुनो मोनगासिनो जोंनि बर' हारियाव लोगोफोर सिख्लाफोरनि आरो बुरिफोरनि गोबां भाइराल भिडिअ दानिया फैबाय थायो लोगोफोर भाइराल जानो लुगैयो लोगोफोर नोंथांमोना भाइराल भिडिअ नायनानै माबायदि मोनो गोसोफोरखौ कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना बे सिख्लानि भिडिअनि सोमोन्दै मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर